गिबियावनो आंनि इउट्युब चेनेल मिस्टार गामसा गासैखौ आं बरायबाय। नैबे समाव आङो मोनसे रादाबनि सायाव आङो एसे फोरमायनो सानदों। जिहेतु दासान्दि जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा गोबां जिउ गोमानाय बेफोरबायदि रादाबखौ मोनदों जोङो जोबोर दुखुनांथावै। जेरै दाख्लैबावैसो आसाम मेडिकेल कलेजाव फरायनाय सासे फरायसुलि करिश्मा ब्रह्म, जेरैबायदि बिथांनि जिउआ गोमाबाय, खिन्थु माबायदि गोमादों बिनि डिटेल्सखौ अलरेडि इनभेस्टिगेसन बानायगासिनो दं जानांगौ। नाथाय दुखुनांथाव बेफोर बायजोआव फरायनायाव बेफोरबायदि जानाया जोबोद दुखुनांथाव, जोंनि हारिनि थाखायबो जोबोद खहा बियो। आरो मोनसे जानाय जाथाय गलाघाट जिल्लानि जयफुख्रि 2 नं जयफुख्रि गामिनि थागिबि बिथां रुथु खाख्लारि होननाय, जेरावनाखि बियो तेलेंगाना स्टेटनि पावार मेक लिमिटेड होननाय बे कम्पानियाव खामानि मावहैदोंमोन। नाथाय बोसोरसेयानो जाबाय होनदों आङो खौरां लाहैनायाव न'खराव आं मिथिदों। बोसोरसे बिदि जाबाय होनदों खामानि मावहैनाया। नाथाय दुखुनांथावै माबायदि जाथाय जानानै बिथांनि जिउआ खहा जाखो, दा न'खराव जोबोद दुखु मोनदों। बिथांनि बिसियाबो बिदिनो सोलोंथाइनि एसेबां बिदि नलेज गैया, सोलोंथाइ लानाय नङा। आरो बिथांनि फिसाज्लायाबो कम्पानियावनो खामानि मावो होनदों। दा बेनो दुखुनांथावै बोरै खास्रि बिस्रि बिदि जिउ गोमाखो। न'खरनि फोरमायनाय बायदिब्ला सासपेक्ट दं बिदि आरो, जेनेबा सोरबा बुथारदों बेखौ, नाथाय सोर बुथारदों बिनि डिटेल्सखौ मोनथिनो मोनाखै। रिपर्टआव मा फोरमायदों बेखौबो आं मैया खबर लाहरनायाव जेनेबा रिपर्टखौ दाबो दैथायहराखै होनदों। नाथाय रिपर्टआव मा दं बेखौ उननि समावसो मिथिसिगोन। जुदि सोरबाफोर जेनेबा बिथांनि जिउखौ फोजोबमारदोंबा हयथ' हमजागोन बे सानसेबाबो। बेनो जेनेबा बायजोआव खामानि मावनो थाहैनायाव माने बेबायदि जिउ गोमानाय बा बुथारजानाय बेफोर बहुद माने जोंनि हारियाव आङो बे साननैसो गोबां बांसिन नुदों आं। नाथाय जोङो साननो थाङोबा बर' हारि जोंनि किसुमान केरेक्टार, जोंनि आखल आखुआ एसे डिफारेन्स। जोङो ओंखायनो बायजोआव थांबा जोङो एसे गावखौनो गाव एसे माबा जानानै थानो मोजां, कनसियास, जाहाथे जोङो माने जोंनि गोसोआ माने बिराद गोरलै, माने बर' हारिनि केरेक्टारा बिराद गोरलै आरो मानसिफोरजों माने बिराद नर्मेल, थाबनो नर्मेल जायो। माने सिङाव मा खालामदों मा सानदों बेफोरखौ माने जेबो उदिस लाया। जास्ट माने बियो एसे मोजां माबा देखायदों, एसे मोजां नोंखौ रेसपेक्ट खालामदों बा एसे मोजां नोंखौ अननाय बायदि खालामदों, बेजोंनो माने बोहैलाङो आरो। दा आसा खालामो जोङो गासैबो बर' हारिया माने एसे गोजानाव थायोब्ला बा गुबुन जायगा जेरावनाखि बर'नि बिदि सुबुंफोरखौ नुनो थाङा, जोङो गावनो गाव एसे मोजां थानाया मोजां। आरो किसुमान जायगायाव एसे माने बर' होननानै नायोबा एसे आलादा रोखोमनि साननाया सोरबा थायोबो, थाया नङा। मानो होनबा बर'नि किसुमान केरेक्टारानो एसे बेलेगखा, माने एसे डिफारेन्स, बेलेग हारिनिफ्राय एसे डिफारेन्स, माने जोबोर नर्मेल आखुनि। माने सोरबा साननो हागौ जेनेबा गुबुन हारिनि मानसि एसे माबाबानो बेखौ फुस्लायनो हागोन मागोन, बेबायदिबो थायो थानायाथ'। आं एसे हमदांना मोनो, जेरावनाखि आंबो मोनसे समाव बाहेराव एसे गोलाव सम थादोंमोन। बेवहाय जायो किसुमान समाव, सोबबो नङा, नाथाय मालाबा समाव बिदिनो लोगो मोनो सासे सानै, बेफोरबायदि आरो। आं बेखायनो आसा खालामो नैबे बेफोरबायदि जोङो खास्रि बिस्रि सोरजोंबा बुथारजानाय, सोरजोंबा बिदिनो बायदिसिना माबानि थाखाय माबा जानाय, गाव जिउ फोजोबजानाय, बे दुखुनांथाव। आरो जोङो एलार्ट जानाया मोजां, जेरावनाखि जों जेराव बाहेरायाव थायोबाबो जों माबायदि थानाया मोजां, जों एसे नायबिजिरनाया मोजां।
आङो आसा खालामो उननि समाव आङो जुदि नैबे रुदु खाख्लारिनि दायनिगिरिखौ मोनोबा आं फिन खेबसे जेब्ला रिपर्टनि गुबै रिजाल्ट ओंखारजोबो अब्ला आङो भिडिअ मोनसे लानानै फैबावगोन। दा बेखिनियाव आं बेखौनो फोरमायबाय। आं गासैनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। लोगोसे आंनि आंगोनि गासैबो बर' रायजो राजानिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। गोजोन्थों।